मुलुगनि गेजेराव फिन गोख्रै गोसारनो हमदों कर'ना भाइरास। चीन हादराव दासान्दि गोख्रै जाखांफिननाय कर'ना भाइरासनि गोहोमखौ नुनानै मुलुगानो गिखांनाय फैबावदों। ओरैहाय भारत सरकारा दासान्दि कर'ना भाइरासनि गोख्रै गोसारनो हमनायखौ नोजोर बोनानै सांग्रां जादों। मानोना भारताव दिनै कर'नाजों सन्देरजानाय सा 131 सुबुंफोरनि देहायाव गोदान पजिटिभ मोनदों। कर'ना भाइरासनि गोख्रै गोसारफिननायखौ गोनांथार होनानै दासान्दि भारत सरकारा हादरनि सुबुंफोरखौ सांग्रांथि होनायजों लोगोसे बिरखं गाथोन, रेल स्टेशनफोराव सांग्रांथि होदों। मख'नो गोनांदि थांनाय समफोराव कर'ना भाइरासनि गिथावनाय साग्लोबसारनायखौ होबथानो थांनायाव भारतआ लकडाउन फोसावदोंमोन, जेराव भारतनि अनगायैबो मुलुगनि गोबां हादरफोरावनो कर'ना भाइरासजों जुजिनो गोनां जानाय थासारिखौ नुनो मोन्दों। बबेखानि कर'नानि समाव गोबां लाख लाख सुबुंफ्रा जिउ गोमानो गोनां जादोंमोन। नाथाय महामारी कर'ना भाइरासनि थांनाय समाव ओरैबायदि मोनसे जाथाया सोराङाव फैदों, जेराव नोंथाङाबो सोमोनांगोन। मिथिनाय बादिब्ला कर'ना भाइरासखौ गिखांनानै सानै आइजोआ 2 बोसोरसिम न' सिङावनो हाबनानै थाबाय थादों। अन्ध्र प्रदेशनि काकिनाडा जिल्लायाव सानै आइजोआ कर'नानि समाव 2 बोसोरसिम बायजोआव ओंखारालासै न' सिङावनो हाबनानै थादों। थारैनो कर'ना भाइरासनिफ्राय नोंथाङा जेसेबांनो सांग्रां जागोन, बेनिफ्राय जिउनि रैखाथिया नोंथांनि साबसिन। मुलुगनि गेजेराव फिन गोख्रै गोसारनो हमदों कर'ना भाइरास। चीन हादराव दासान्दि गोख्रै जाखांफिननाय कर'ना भाइरासनि गोहोमखौ नुनानै मुलुगानो गिखांनाय फैबावदों। ओरैहाय भारत सरकारा दासान्दि कर'ना भाइरासनि गोख्रै गोसारनो हमनायखौ नोजोर बोनानै सांग्रां जादों। मानोना भारताव दिनै कर'नाजों सन्देरजानाय सा 131 सुबुंफोरनि देहायाव गोदान पजिटिभ मोनदों। कर'ना भाइरासनि गोख्रै गोसारफिननायखौ गोनांथार होनानै दासान्दि भारत सरकारा हादरनि सुबुंफोरखौ सांग्रांथि होनायजों लोगोसे बिरखं गाथोन, रेल स्टेशनफोराव सांग्रांथि होदों। मख'नो गोनांदि थांनाय समफोराव कर'ना भाइरासनि गिथावनाय साग्लोबसारनायखौ होबथानो थांनायाव भारतआ लकडाउन फोसावदोंमोन, जेराव भारतनि अनगायैबो मुलुगनि गोबां हादरफोरावनो कर'ना भाइरासजों जुजिनो गोनां जानाय थासारिखौ नुनो मोन्दों। बबेखानि कर'नानि समाव गोबां लाख लाख सुबुंफ्रा जिउ गोमानो गोनां जादोंमोन। नाथाय महामारी कर'ना भाइरासनि थांनाय समाव ओरैबायदि मोनसे जाथाया सोराङाव फैदों, जेराव नोंथाङाबो सोमोनांगोन। मिथिनाय बादिब्ला कर'ना भाइरासखौ गिखांनानै सानै आइजोआ 2 बोसोरसिम न' सिङावनो हाबनानै थाबाय थादों। अन्ध्र प्रदेशनि काकिनाडा जिल्लायाव सानै आइजोआ कर'नानि समाव 2 बोसोरसिम बायजोआव ओंखारालासै न' सिङावनो हाबनानै थादों। थारैनो कर'ना भाइरासनिफ्राय नोंथाङा जेसेबांनो सांग्रां जागोन, बेनिफ्राय जिउनि रैखाथिया नोंथांनि साबसिन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, ए360